नै इथिंजाय बिदा फैदो मादैनि फिसाला दिनैसो लोगो मोनलायबायनो बेसेबा गोबाव जाबायमोन बेलेगाव फरायनो थाहैयोना ओमफ्राय लोगो मोनलायनाय जायाखैमोन हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दासान्दै ओमफ्राय नोंथांमोनखौ जोंहानि आंनि जोनोमगिरि न'निफ्रायसो बरायबाय आरोना दिनैनि दिना माने ओरैबायदि स्पेशल नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिन्थिगोन दिनै माने जोंहानि आंनि जोनोमगिरि आफाया माने फोरोंगिरिनिफ्राय आजिरा मोनबाय आरो आजिरा मोननायनि दिनै माने फोरोंगिरिफोरखौ मास्टार स्टाफखौ माने बिदिनो जाहोनो होननानै इनभाइट खालामदो लेंनाय जादों ओमफ्राय बिनिनो दिनै हाबाफारि जादों ओजोंहाय आनैमोना खामानि मावगासिनो आलु सायदो सामब्राम सायदो बायदिसिना मैगं थाइगं माखाखो आनैमोना सायगासिनो आरो ओमफ्राय इथिंजाय मादैमोन दं मादैमोनाबो ओजोंहाय सुला सुसि सुगासिनो नै ओरैहाय मावलायलायनायानो जोबा इसानाव मावलाय खामानियानो जोबनो रोङा ओजोंबो मावदो ओइजोंबो अर सुखांदो संनाय खावनाय हाबाफारि इथिंजाय नै दादैमोनाबो अरदाब बानायब्रबदो आरो दासो नै माने बारा गिदिर नङा ओरैनो फिसासो आरो खानाया नमुना जाहोनायनि सारायाफोराबो देन्जार गिदिर गिदिरखा लोंनाय जानाय सोलिदो नै हुमा हुमि जादो लोंदो खावग्राया खावदो मावग्राया मावदो जाग्राया जागदो गथ'लाय गथायलाय बेथो दुगैनोनो मोनाखै मिमब्रां मिंसि जाजुलांबाय हाबा बायदि मोनखोना माखो गथ'फोरा नै लिलि लाला बेथो जेवगा मावगा नायस'नो हाया ए भगबान जाजोब्बाय नै सेस बाबाखौ माने दोननो फैसिगोन आरो रेडि जाजोब्बाय मा खैना गोदाना खारखायो मानसिफोरा एक हुलुस थुलुस जाजोब्बाय नै गासिबो रेडि जाजोब्बाय सोरबा आर'नाइ होगोन बेयायनो बा बेयायनो रिटायार जानायनि रेडि जाजोब्बाय आरोना गासिबो संनाय खावनाय गासिबो रेडि जाजोब्बाय दायो थांनोसै लामाखै बियानियाबो आर'नाइ होगोन नै गेदेर बियानि ओमफ्राय सेकेन्ड बियानि आरो सोरबा सोरबा होगोन खोमा आंहा गैया आर'नाइखौनो लाबाखै मोनहैजोब्बाय नै लामानिफ्राय लायनो नागिरदो मास्टार स्टाफखौ माने थिंजाय दादैया खाम दामग्राया रेडि जाबाय आरो सिफुं सुग्राया रेडि नै इथिंजाय बिदा फैदो मादैनि फिसाला दिनैसो लोगो मोनलायबायनो बेसेबा गोबाव जाबायमोन बेलेगाव फरायनो थाहैयोना ओमफ्राय लोगो मोनलायनाय जायाखैमोन हाय नै आदायाबो नेदो जा आदा उन्दै नै नानिमोनाबो मा बोरो सिफुङा बिराद रेडि सिफुं सुग्राया बोरो ओइयाव फैद' नों सुवा दिनै सुवा नों बाद' दे आंहानो सोरनोबा सिफुं सुनो नांगौबाथाय आंनो अर्डार खालामबा मोनगोन ना मोजांसो जागोन प्रमसन स्पन्सार होदो
Hah? Skulनिफ्राय मोनफैबाय बाबाया नै दोननो फैदो इनो सारमोन गासिबो सारमोना दोननो फैजोबदो ओरै बरायना लाबगासिनो आरोना ओमफ्राय ना फारसेथिं आइया रेडि जानानै दं इथिंजाय जों आइजों मादैबो फैदो नालाय मादैयाबो दं नै सानैबो बरायगोन आरोना सब गासिबो रेडि खालामबाय नै ओरैहाय नै रेडि खालामजोबनानै लाबाय मा लाखोनाय आर'नाइ गानहोसिगोन आरो दै गोथार सारलायसिगोन आरोना रेडि जाजोब्बाय नेनानै दं गासिबो आइथिंसो सुग्रोनांगोन आइथिंखौ सोरबा सु
gini ini. Iya, iya, Mbak, mana ada tulus ada. Oh, ori tangna tangkade. Ini baik, sudah sih baik. Ayo kita belum. Ori kita sakal bisa menede. Sana bisa betul. Hah? Kelak kita betul. Puzonaनै puzoबाथाय Tayo yung yung ha? Nों जखान्ना बाबा? Kita coba बे गासिखौबो जिरायनो होजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो मान बावनो नागिरदो सारमोनखौ गासिखौबो हा मास्टरफोरखौ होनलाय itu mall Vaidi. lain apa? Mati lah kan? Lain. Tang lain nữa. Lain doang. Malaysia lain. Malaysia lain. Ikun dia hor. Mereka istilah itu kota ini baik sekali, itu nukurnya semua dah. Istilah itu kota ini darah. চাহানি বৈদ্যিক মাননীয় আজি আমাৰ প্ৰদীপ মহিলা ৰিচাৰৰ ঘৰত সমবেত আমাৰ হাতখোলা কেন্দ্ৰৰ শিক্ষক ও শিক্ষয়িত্ৰীবৃন্দ, আমাৰ প্ৰদীপ মহিলা ৰিচাৰৰ গাঁৱৰ গঞা ৰাইজ ও পৰিয়ালবৰ্গ, আমাৰ তেখেতৰ আজি বিদায় বেলাত আমি তেখেতৰ এই চাকৰি কলৰ
যি বিদায় বেলা সম্বৰ্ধনা হিচাপত তেখেতক আমি বিদায় হিচাপত আমাৰ তেখেতক এখন আমি সম্বৰ্ধনা পত্ৰৰে তেখেতক প্ৰথমতে সম্বৰ্ধনা কৰিম আৰু এই সম্বৰ্ধনা পত্ৰখন প্ৰথমতে পাঠ কৰি দিবলৈ লৈছোঁ। হাটখলা কেন্দ্ৰ প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী 381 নং কুৰিমিল প্ৰাথমিক বিদ্যালয় প্ৰধান শিক্ষক মাননীয় শ্ৰীযুত প্ৰদীপ মহিলাৰী ছাৰলৈ কৰ্মজীৱনলৈ বিদায়ী সম্বৰ্ধনা। বিদ্যান্ন সৰ্বত্ৰ পূজ্যতে এই মহামন্ত্ৰৰে আমি হাটখলা কেন্দ্ৰ প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনীৰ সমূহ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীৰে আপোনালৈ যাচিছোঁ আমাৰ ভক্তি ভৰা শ্ৰদ্ধা আৰু আন্তৰিক কৃতজ্ঞতা। হে শ্ৰদ্ধেয়, আপুনি যোৱা 30/1/1996 ইংৰাজী তাৰিখে চাকৰি জীৱনৰ শুভাৰম্ভ কৰি 381 নং কুৰিমিল প্ৰাথমিক বিদ্যালয়ৰ নিচিনা বিদ্যা মন্দিৰত বিগত 28/2/2026 তাৰিখলৈ সুদীৰ্ঘ সময় শিক্ষকৰ দায়িত্ব বহন কৰি মানৱ সম্পদ গঢ়াৰ এজন দক্ষ কাৰিকৰ হিচাপে গতি হৈ নৱপ্ৰজন্মক জ্ঞান চকু প্ৰদান কৰাৰ দায়িত্ব বহন কৰি বিদ্যালয়ৰ সামগ্ৰিক উন্নয়ন আৰু অনুপ্ৰেৰণা জগালে। সেয়া আমাৰ মানৱ পথত চিৰযুগ্মীয়া হৈ ৰ'ব। কৰ্মময় জীৱনত এৰি যোৱা আপোনাৰ ব্যক্তিত্ব, কৰ্মপ্ৰেৰণা আৰু শিক্ষা সংস্কৃতিৰ অৱদান লগতে বিভিন্ন দিশৰ কাম কাজত আগবঢ়োৱা সেৱাৰ বাবে আমি আপোনাৰ ওচৰত চিৰকৃতজ্ঞ হৈ থাকিম। হে মহা, আজি এই বিদায়ক্ষণত আপোনাক দিবলৈতো আমাৰ একোৱেই নাই, আছে মাথো শ্ৰদ্ধা ভক্তি। তাকেই অশ্ৰুসিক্ত নয়নেৰে অৰ্ঘ্যৰূপে নিবেদিছোঁ প্ৰভু শ্ৰীচৰণত। সদৌ পৰম পিতা পৰমেশ্বৰত শ্ৰীচৰণত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। জীৱনৰ শেষ বয়সলৈকে আপোনাৰ ৰোগ শোক জৰা ব্যাধিৰ পৰা মুক্ত কৰক, সুস্বাস্থ্যৰ অধিকাৰী কৰি আনন্দময় দীৰ্ঘ জীৱন দান কৰক, এয়ে আপোনাৰ একান্ত কামনা। প্ৰণামেৰে আপোনাৰ গুণবদ্ধ হাটখলা কেন্দ্ৰ প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী শ্ৰী মহাদেৱ পাটগিৰি সভাপতি, শ্ৰীযুত পৱন চন্দ্ৰ দাস সম্পাদক, হাটখলা কেন্দ্ৰ প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনী, দিনাংক 13/4/2026 তাৰিখ। Ayah saya. আমাৰ কেন্দ্ৰ সম্পাদক এইবাৰ আমাৰ তেখেতক এখন গীতা ভগৱতীৰে আমাৰ সন্মান যাচিব আমাৰ কেন্দ্ৰৰ বাইদেউ শ্ৰী বিতুমণি কলিতা বাইদেউ। ইয়াৰ পিছত তেখেতক এটা চাকৰি সম্বোধন জনাব আমাৰ কেন্দ্ৰৰ বাইদেউ শ্ৰীমতী সবিতা বেছি ডাঙৰীয়াদেৱে। Apa na? Apa deh? Soda deh. Kiri deh. Sana sini. Hah? Deh. Hai. Thank you. Aduh, Rom. Deh. Abu nu beri terjala balik kan? Abu sana. Dede abu na. Dede. Mana ini deh? Mami ini deh lah.